खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैनि गिबि खौराङानो जाहैबाय बर' फरायसुला फरायसालिफोरनि थाखाय मोनसे जोबोद गोजोनथाव खौरां। बे समाव थारैनो बर' फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सिटेट आनजादनि थाखाय CBSE आ बर' रावखौ लेंगुवेज कड नं 21 सोफादेरबाय। बे गोदान सुबिदानि जोहै एप्लिकेन्टफोरा लेंगुवेज 1 एबा लेंगुवेज 2 हिसाबै बर' रावखौ सायख'नो मोनगोन। फिन आरोबाव आसामाव आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाग्रा मुसलमानफोरखौ एभेक्सन खालामगोन बाथ्राखौ बुंदों डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। आसामाव गोदानै सरकार दानाय लोगो लोगोनो आयेन बेरेखायै दखल खालामग्राफोरखौ एभेक्सन खालामनाय जागोन। बे बिथिंखौ नोजोर बोनानै नायोब्ला फैबाय थानाय समफोराव BTC आवबो एभेक्सनखौ खालामगोन नामा बेयो मोनसे सोंथि BTCनि रायजो राजाफोरनि गोसोआव सोमजिखांनाय फैदों। खौरांनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला बावैसो सिगां धुबुरीनि गोमानाय सासे फरायसुलाखौ तामारहाटनि दैजों बुंफबनाय हाखराव दुखुनांथावै गोथै सहखौ मोननाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव दावहा इजराइलआ लेबाननआ फिन मोनसे गिख्रंथाव गाग्लोबनायखौ जागायदों जायनि जाउनाव सा 9 सुबुंफोरनि जिउ खहा जादों होनना खौरां मोननाय जादों। मोननाय रिपर्टनि बायदिब्ला इजराइलआ बे गाग्लोबनायखौ सनिबारखालिनि मोनायाव हिजबुल्लाह मेरिनि साखाथियाव खालामदों। हजाइ जिल्ला बर' थुनलाइ आफादा दुलाराय बर' फरायसा आफाद, दुलाराय बर' हारिमु आफाद आरो UBPOनि जथाय बानजायनायाव जिल्लानि सिङाव थानाय 2026 मायथाइनि HSLC आरो HS आनजादाव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे खुंगा 8थि हजाइ जिल्ला रंजालि बैसागु फोरबो फालिथाय 2026 खौ हजाइ जिल्लानि माइनाव दुब्लि गेलेग्रा फोथाराव खुंफुंनाय जायो। बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लायो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा। गुवाहाटी पुलिसआ अरुणाचल प्रदेशनि अपर सियांग जिल्लानि मरियांगनि थागिबि गियुन तायें 2.45 लाख रांनि नंखाय रांनि फेक कारेन्सिनि दायाव हमनो हायो। बे अपारेशना गुवाहाटीनि इन्टार स्टेट बास टार्मिनसनि साखाथियाव जादोंमोन। 10 मे 2026 रबिबारनि मोनायाव आसामनि जामगुरिहाटनि खाथि रामपुर हाथिंगा बिहु हाबाफारियाव हर गेजेराव जानाय गाग्लोबनायाव सासे लाइमोननि जिउ खहा जायो आरो गुबुन सासेया गोब्राबै जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। अल इन्डिया रेडिअ आकाशबाणीनि 90 बोसोर आबुं फोरबो फालिदों क'क्राझारनि प्लेनेटरियामाव मख'जाथावदि थांनाय 1936 मायथाइयाव अल इन्डिया रेडिअखौ भारतआव जागायजेननाया फैयै दिनै सिमहालागै 90 बोसोर जाफैबाय। थांनाय 25 एप्रिलाव बिहु मोसानो थांनाय समाव हरखाब लामानि जाब्रबथायाव जायगायावनो जिउ गोमानाय बिहु मोसाखावरि आरो नागारा नाम मोसागिरि निशा मणिनि जोबथा बिदाय एबा सारादुखौ बिथांनि जोनोम गामि नावकाटा निजारगाव गामियाव मैया खुंनाय जाबाय। मसलपुर फरायसालिमानि फरायसुलि सिबिका रामसियारिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों। थांनाय 4 मेनिफ्राय 9 मे 2026 सिम श्रीनगर काश्मीर मुलुगसोलोंसालियाव खुंफुंजानाय अल इन्डिया इन्टार मुलुग सोलोंसालि वुशु चेम्पियनशिप 2026 आव सिबिका रामसियारिया ब्रन्जनि मेडेल देरहासार जानो हादों। आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथाङा मैया रोखा खालामो दि बर' बिजोंनि जारिमिन आरो भुमखौरांनि फरा बिजाबफोरखौ जगायनायाव गोबाव सम जानायनि जाहोनानो जाबाय रेबसनलाइखौ थियारि खालामनो थाखाय उफ्रा सम नांगौ जानाय। बिथाङा फोरमायबावदों दि थालांनाय फरा बिजाबफोरखौ जुन दानाव जगायनो थाखाय थि खालामनाय जादों होननानै बुंदों। आसामाव फैगौ 17 आगस्तनिफ्राय 15 सेप्तेम्बर दाननि 2026 सिम नखर नखर सेन्सास एबा सुबुं सानखो साननाया जागायगोन। बे साननायखौ गिबि खेबनि थाखाय डिजिटेल खान्थिजों खालामनाय जागोन होननानै मिथिनो मोननाय जादों। नोंथाङा चेनेलाव गोदानब्ला सानफ्रोमबो सानसेयारि खौरां नायनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै गोजोन्थों।